आबै दैजि बुं आबै मा आबै दैजि नों मा देहा लोरबांनि खोथा बुंदों आबै बोरै फोरमायनो बोलो मोनाखैनो सोरनो बुंनो बुं आबै नोंहा मा जादों आंनो बुं आंनो खोन्थानानै ला आबै बुंलाय आबै आंनि उदैयाव गथ' दं मा औ आबै गथ' दं नाथाय आं रावनोबो खोन्थानो हायाखै खोन्थानो सानब्लाबो बोलो मोनाखै आबै नोंसोरनो आं दा मा खालामबावनांगौ हाबाब मैया मा खोथा बेलाय माब्रै जाखो बेलाय सोरनि जाथावगौ रियाननि आबै रियाननि महरखौ नायनानै रियाननि अननायाव गोजावदोंमोन नाथाय रियाननि अननाया सैथो नङामोन आं जोबोर पस्थायबाय आं जोबोर गाबनांबाय अन्नानै आबै नोङो आंखौ रायनो नाङा आंखौ बुनोबो नाङा आबै आं दा मा खालामनो आंनो राहा होदो आबै नोङो मा खोथा जाखो बेलाय दा रायजो आरो समाजा बेखौ माबोरै गनायना लानो हानांगौ आबै बुजिनानैनो मोनला दा मा खालामनांगौ र' आं माबा मोनसे खालामनो हागोन खोमा आंनियाव नम्बर दङ बाम्बुलानि अलंबार सोरांस्रिया आंनि थाखायनो न' बां गासैखौबो नागारनानै फिसाजोनि न'आव थांना थाहैलायबायना सानबेसे थाहैगोन बियो बिसोरसो मिथिगौ बिसोरसो थांदों सानबेसे थाहैयो आसा खम हाया बिसोरो थानो गावसोरनो सानसे फैफिनगोन नायबायल' थालाय अलंबार फिसाजोखौ नायनानै आरो आं गावखौ साननानै बे खाथि खालानि जोंखौ जेसेबांखिनि सिनायो जोंखौ रावबो मोजां होनखाया बिनिखायनो बिसोरो सोरांस्रि मोना न'आवनो फैनानै थाफैथों जोंनो बबेबा गोजान जायगायाव थांनोसै मानो थांनो गुबुनाव जेरावबो थाङा गावनि न' बांखौ नागारनानै जेरावबो थाङा अलंबार आं फिसाजोजों रायलायहैनो फिसाजोजों गोबां खोथा दं रायलायनो हेलौ खोनादोंना औ हेलौ खोनादों आं नों सोरमोनलाय आं नोंखौ सिनायनो हायासै आंखौ सिनायनो हायाखै ओहो सिनायनो हायासै खोन्थादो सोरमोन आरो मानो हरदोंमोन नों बाम्बुला नङा नंगौ आं बाम्बुला नों सोरमोन आं दैजिनि आबै अ नंगौना अ आबै मा खबर आं नोंनि नम्बरखौ दाननानै लाबायमोन बिनिखायनो सिनायनो हायाखैमोन आबै बुं आबै मा खबर मानो फन हरदों नों माबोरै दं आबौ आरो दा नों बहा दङ आबै आं दा न'आवनो दङ नोंनि फिसौजोआ आंखौ खनसे नङा खननै नङा आंखौ थका होबाय लाजिनायजों दुखुजों न'निफ्रायनो ओंखारनो हायि जानानै दं नाथाय आबै नों आंनाव फन हरनायनि जाहोना मामोन बाम्बुला फिसा नोंबा मा सानगोन फनाव बुंब्लाबा बाम्बुला फिसा नोंहा जुदि जेबो गाज्रि साननाय गैयाब्ला बा जेबो बाधा गैयाबा नों आंखौ लोगो हमनो हागोन ना आबै लोगो हमनानै मा खालामबावनो जि सोमोन्दोआ जोंखौ फोथांनानै लाखिदोंमोन बै सोमोन्दोआनो सबाय आबै मा खोथा दङ लोगो हमहैलायनो फनावनो बुंहरदो नामा नङा बाम्बुला फिसा माखासे खोथाफोरा फनाव रायलायनायनिख्रुइ फेस टु फेस रायलायनायानो मोजां जायो बिनिखायनो आं सानो बे खोथाखौ फनाव रायलायालासे लोगो हमनानै रायलायनायानो मोजां जागोन बाम्बुला फिसा अन्नानै नोङो गाबोन जोंनि बै सेन्टारा बेयाव फैगोन ना नों आबै थांनोथ' हायो नाथाय आइ आफामोनासो मा बुंगोन बिसोरसो बादा होनो हागौ बाम्बुला बे खोथाखौ नों रावनोबो दाखोन्था नों हारसिं फै आं नोंखौ खालि खनसे लोगो हमनो हास्थायो दे जागोन आबै बिदिब्ला दे फिसौ गाबोन बिदिब्ला फुंनि 10 बाजियावनो फैदो जागोन दे आबै बाम्बुलाखौलाय आरो मानो डिस्टार्ब खालामहरबावदों बेसेराया सिदा सादाथार बिनियाव जेबो गाज्रि साननायबो गैया बिनियाव रागा होनायबो गैया बियो ओरैबायदि गोथार ओरैबायदि दद्र ओरैबायदि नम्र मानसि बियो आबै बेखारावनो बेखौ फन हरनानै मानोथो लिंहरबावखो बेसेर आंनि थाखाय गोबां दुखु खस्थ' लाजिनांनांबाय आरोबाव आं बेखौ आरोबाव फिन खेबसे दुखु होबावनो गोसो गैया आबै खनसे आं नाजाबावगोन आं मिन्थिखागौ
बाम्बुलाया मालाय बायदि नङा, सादा सिदा गियानि गुनि। बे बाथ्राखौ मिथिनानैनो आं फिन खनसे बिनो फन खालामहरबावदों। बियो नायबाय था, आंनि खोथाखौ माब्लाबाबो फेलें खालामनाय नङा। आबै, बिखौ लिंहरनानै मा रायलायनो सानखो? ना नों आंखौ हरनो नागिरदों ना माथो? आबै, आं बायदि खालाय मानसिया, आं बायदि उदायै मानसिया बेफोरबायदि एथ' सादा सिदा सेंग्रा मानसिफोरखौ मानो नस्थ' खालामनो? आंनि लाइफआ बिदिनो थाथोंसै, थानोसै आं बिदिनो अरायसम। आबै, आं आरो मालायखौ दुखु होबावनो आरो मालायखौ लाजि होबावनो आं गोसो गैला। आं मा खालामो बे आंनि सायाव, आं जि खालामो मोजांनि थाखाय खालामगोन। नों सानदों अरायसम थैजासे हारसिं थानो होननानै, बे माब्लाबाबो जाया। साननाय आरो मावनाय गोबां फाराग दङ। गाबोन बाम्बुलाया फैगोन, गाबोन फुंनि 10 बाजियावनो आंजोंल' थौफा। आं नोंनो खोथा होनो हाया आबै, सोरांग्रोथों, गाबोनबा मा जागोन। दैजि, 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 मा खालामदों? बहा दं नों? औ आयै, आं आबैजों दङमोन। मा आयै? दैजि फिसा, नोंनि देहानि बाथ्राखौथ' नोंनि नोमफाया दिनैसिमबो मिथिया आरो आं खोन्थायाखैबो। दैजि फिसा, दा नों ना रियानि ना बाम्बुलानि रावनिबो नङा। दा नों सिख्लायैनो दङ। नोंनि बे उदैनि गथ'खौ नों बुथारदो। मा? आयै, नों दिनै बे खोथाखौ आरो मा बुंलायखो? नोंनोथ' बुंदोंमोन बे गथ'आनो सानसे जोंनि खोमसि जिउआव सोरां होगोन होननानै। दिनै बे गथ'खौलाय नों मानो बुथारनो होखो? खोनासं फिसा, जेराव बे गथ'नि जेबो बेसेनानो गैया, बेखौ लानानै मा लाब? बे गथ'खौ नों मा होननानै जोनोम होगोन? रायजो आरो समाजा गनायनाय नङा। आयै, मालाया गनायो गनाया, आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। दान मोनथाम जालाय लांसिगोन, बेखौ आं बोरै नागारबावनो? आयै, आं ना बाम्बुलानि ना रियानि, आं रावनिबो नंला। आरो आंखौ सोर हाबा खालामबावगोन? बेनिखायनो आङो बे गथ'खौनो जोनोम होनानै बे गथ'जोंनो आङो अरायसम थांनानै थानो सिमां नुयो। रायजो आरो समाजनो सोरखौ फोरमान होगोन नों? बे गथ'नि बिफाया सोर? आयै, संसाराव बेबायदिनो गोबां दं, बिफा गैयै गथ'। फिसा, साननायावसो जोबोर गोरलै। नों मोनहास'वाखै सासे गथ'खौ जोनोम होखांनायनि उनाव सासे बिमाया माबायदि खस्थ' मोनो। बिनि लोमजानाय, बिनि जानाय, बिनि फोरोंनाय। थाखा फैसा गैयाब्ला नों मा खालामगोन? खोनासं फिसा, आरो बेखौ नोंनि आबैयाबो मिथियोब्ला नोंनि आबैयाबो गनायनाय नङा आरो नोंनि नोमफायाथ' गनायथारखानायखौनो नङा। बेनिखायनो बे गथ'खौ नों गारनायानो मोजां। आयै, आबैया मिथिबाय, आं आबैनो खोन्थाबाय। मा? मानो खोन्थाखो नों? आबैयानो माबा मोनसे सन्देह खालामनानै सोंथाबदों आरो आबैया आंखौ रायाखैबो, जेबो बुङाखै। आबैया आंनि थाखाय माबा मोनसे राहा लामा लादों खोमा। बियो बाम्बुलानो फन हरफिनदोंमोन। बाम्बुलानो फन हरदों। दैजि, बाम्बुलायारि नोंखौ गनायबावगोन, नों बेखौ फोथायो? दैजि फिसा, बाम्बुलाया सासे जोबोर सिदा सादा गथ'। बेखौ आरो नोङो नोंनि खालाय सोलेरखौ लानानै बिजों नोङो बोरै थांनो? फाबसो नांगोन। आरो नोंनि बे उदैयाव दान मोनथाम थाखानाय गथ'खौ नों बाम्बुलानि होननानै बिनि न'खराव बोरै जोनोम होहैनो? बेयो माब्लाबाबो गनायजानाय नङा। बेनिखायनो नोङो ना हाबा जानाय, न' गथ' खांनाय, नों जेबोखौनो सिमां दानुसै। आं फाग्लिसो जासिगोन आयै, आंखौ हारसिं दसे थानो होदो। बिदि नङा गथ', साननानै नाय। आच्छा बिमा, दिनै दे जोङो न' बां गासैखौबो नागारनानै बेयाव थाफैनो गोनां जाबाय, जाहोना मा जाखो जोंनि? मा सोंनाय जाखो बेलाय? बेयाव फैनायनि जाहोनानोथ' नोंनोथ' जोंखौ लानानै फैदों। नोंसोर गासैनि सिगाङावबो आं मोनसे खोथा सोंनो, गुनु गाना खोनाबाय थादों आं खोथाखौ। मा खोथा बिफा? आं आबौ जाफुंनावसो सोंगोन। मा खोथा आबौ? आच्छा आबौ,
नोंखौ दे आयं आरो नोंनि आबौ अलंबारा मानि थाखाय एथ' रायै रायै नोंनाव बाथ्रा सोंबाय थादोंमोन बिसोरथ' बुंदों माबा मोनसे खोथा मिथिनो थाखायसो सिगिदोंमोन होननानै मा खोथानि थाखाय बुं आं मोजाङैनो सोंदों बुं आं रागा जोङाखै आं रागा जोङै सिगाङाव सोंनायावनो नोंसोरो मोजाङैनो खोन्था रागा जोंनानै सोंनांगौब्ला नोंसोर गासैबो मोनजोबगोन आंजों